हेलौ लोगोफोर नमस्ते खुलुमबाय एसे बार जाहैलाबायनां दिल्लीनि बारखौ नैबेनो जाहैबाय दिल्लीनि पीतमपुरा होननाय जायगानि कर्ट। दाखालि दिल्लीयाव माबा गेंस्टार गावथारनाया बाहायनो जादोंमोन। सानै गेंस्टार पुरा नाम्बार 1 दिल्ली हारियानानि गेंस्टार नाम्बार 1 बावनो थैदों आरोना मेट्र'आ। रेड लाइट सफैबाय जोंना नैबावनो मेट्र' स्टेशन दङ खाथियावनो। मेट्र' स्टेशनाव दसे थांगोन आङो बेरायलाहैनि। ट्राफिक पइन्ट मेट्र' थांगासिनो नै मेट्र'। बेनो मेट्र' स्टेशना। बिराद ट्राफिक जायो बाहाय ट्राफिक पइन्ट। नै होनबा आङो स्टेशनाव फैबाय मेट्र' स्टेशनाव। बेनिफ्राय आङो ओरै गिदिंलांफिनसिगोन। गिदिंलाङै लाङै आङो मोनसे जायगा साखन्द्रा थाग्रा जायगाथिंजाय थांबावगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय साखन्द्रा थाग्रा जायगाखौ। अनिवार्य है। नै आं ओंखारफिनबाय मेट्र' स्टेशननिफ्राय। ओरै गाहायजों ओंखारलांगोन आङो। बेनो जाहैबाय दिल्ली पीतमपुरानि मेट्र' स्टेशन। दा भिडिअखौ नायलांबाय था। साखन्द्रा थाग्रा दङ मोनसे जायगायाव। आं बेजों थाबायलांगोन आरोना।
एभेलेबेल गारि नैबे जाहैबाय गोजौजों बारस'ग्रा मानसिफोरा गाहायजोंथ' बारस'नो हाया जाहैबाय एभेलेबेल गारिनि थाखायनो बे गोजौजों बेबादिनो जायगा जायगा बिदिनो बानायजोबना दोनदों आरोना अयथासार बिहिर जायो दिल्लीयाव हर जायगाफ्रावनो बेबादि गोजौजों थांग्रा लामा मोनगोन आरोना होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो एबारहाय आङो थांसिगोन साखन्द्रा थाग्रा जायगायावहाय लग जानू थारे रे बिना कर ले पसंद मन भर ले निहा दिल नहीं लग जानू थारे रे बिना कर ले पसंद मन भर नै थाबायबाय आङो दावखोलांसै आं एबारहाय बुहुत थाग्रा जायगाथिंजाय होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो मोनथारनोसै र' बुहुत थाग्रा जायगाखौ थांथारनांबाय बुहुत थाग्रा जायगायाव दसे नायलांबावदो भिडिअखौ थाबायगासिनो दं आङो नै नै बुहुत मासे एलाय बुहुत मासे नैबेलाय साखन्द्रा नैबेलाय मोनफैबाय बुहुत थाग्रा जायगाखौ पुरा भिर रुमाव थांसै एबार रुमाव सेकेन्ड हेन्ड श'रुम नैबे पारपास मोजां दङ अडि टडि मार्सिडिस रुमाव थांसै आं बाय बाय